पुतुला चेनेलनि आंनि सना फिथरफोर नोंथांमोना मैया जोबोद दुखु नङा होनब्ला मानो होनोब्ला नोंथांमोना मैया भिडिअ नुवासैना बेनिखायनो नोंथांमोना आं सानदों दुखु मोनदों होननानैहाय आरो माब्ला नुफिनगोन साननानै दंबाय थायोदां नंगौना नङा सनाफोर आंनो कमेन्टआव खोन्थाहरलाय मैया भिडिअ नुयैखौ नोंथांमोना गोसोआव मा फिलिंस जादों आं मिथिनो लुबैदोंना आं लोमजानानै दङमोन नालाय बेनिखायनो आं भिडिअ लाबोनो हायाखैमोन आंहा दाबो बारा मोजां जायाखै अब्लाबो आङो गावनि देहाखौ दोनथ'नानैब्लाबो नोंथांमोनखौ खुसि खालामनो नोंथांमोनखौ दसे रंजाहोनो थाखाय आङो गुसुं भिडिअ लानानै फैदों दिनैनि भिडिअआबो बारा गोलाव जानाय नङा दे सनाफोर गुसुं जागोन मानोना आङो जेब्ला देहा मोजां जागोन अब्ला आङो नोंथांमोननि लागै भिडिअखौ गोलाव लाबोगोन अब्लाबो मैयानि दिना नोंथांमोनखौ जास्ट दसे इन्जय खालामनो थाखाय उर्लाया भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना नायखादों जानो हागौ नुखादोंदां न' जोंनि उर्ला पुतुला चेनेला बेबायदिनो जाबाय थागोन आं माब्लाबा बेमार जायोब्ला भिडिअ लाबोनो हायाब्ला उर्ला पुतुला चेनेला नोंथांमोनखौ मिनिहोनो थाखाय गुसुं कमेडि लानानै फैगोन नोंथांमोना जेब्ला उर्लाया एन्ट्रि जागोन अब्ला साननानै लादो आं बेमार जादों होननानै ओइ आंनि लोगोफोर आं दिनै भिडिअ लाबोयैनि सिगाङावनो नोंथांमोनजों फंनैसो बाथ्रा सावरायनो सानदों आं लोमजानानैहाय जि अमा बेदर जानो लुबैग्रा जादों अमा बेदर जि जानो जादों नाथाय जोंनि सेन्टाराव अमा बेदरखौनो दानस्रायाखै आं लोमजानाय दिनावहाय नोंथांमोना आंनो खोन्थाहरलाय सोर अमा बेदर जानानै मोजां मोनो आरो दिनैहाय सोर मा ओंख्रि जाखो आंनो खोन्थाहरलाय दे लोगोफोर आं जोबोद मिथिनो लुबैदों आं मिथिगौ मानो होनोब्ला जोंनि बर' सेंग्रा सिख्ला आबै आबौ आदै मादै गासैबो अमा बेदर जानो बिराद थैसोमो नङा होमबा आंबो थैसोमो अमा बेदर होनबाथाय आं फाग्लि जाखायो आरो बेनिखायनो नोंथांमोनाबो सोर साबैसेया आं बायदि आं बेखौ मिथिनो लुबैदों आरो गैया जाहा दिनै दालि आलु भाजि पापर ओमफ्राय ना गोरान बाथोनसो ओंखामखौनो खहाबासै आंहा दिनैहाय बेदर गैयिनि सोर मा ओंख्रि खोन्थाहरदे आंनो दे आंखौ एसे लुबैदों ओंखाम जानो हानाय बायदि आङो बेदर होननानै बुंहरदो खोनाफोर दे डायलगा बारा जाद्रायबायना लोमजानानै एसे मोजां मोन्दोंथ' खुगाया एसे लेब जाद्रायदों दे दोनथ'नोसै फैदो अब्ला जोङो दिनैनि भिडिअखौ नायलांदोनि सानस'हायै गोसोआ सुखुआ खालामदों मानो नै आंहा दिनै एसे मोसाग्लांनो गोसो जादोंमोन गान खननानै सोरबाफोरसो फैना होलायबाय नुलायलांबायदां लाजिबाय आङो आंहा फिसाजो मोनबायना फिसाजोखौ मोसाग्रा खालामनांगौ बेनिखायनो फिसाजोआ देरैनि सिगाङावनो आं एसे मोसाग्रा जानि र' अब्लासो फिसाजोखौ फोरोंनो हागोन आइदै मोजां मोनदों ना मोनाखै बेलाय देहाखौलाय ना लोमजाबायखोसो माबा थरल'सो गुजुलाबायबाय माथो र'लाय आइदै थाबायनोनो हाला आइदै एसेसो मोजां मोनदों ना मोनाखै जोमै देहाखौहाय ना लोमजाबायदोंसो नामा माथो गुजुनायसो खोनाबाय आङो आइदै जोमै हमनानै लांनांगोन नामा मानो जेबो बुङा आंखौ हमना लांलायनो गोनांथि गैया हायो आं आइदै गोनांथि गैयालायनो मानसिया लेंग्रि बुजानानै अबस्थायानो गैया थाबायनो हायाखै हमनाङा गोनांथि गैयासो होनबावबायहाय गावनि गोरोन्थिनि थाखायनो बुजादों दा ओइ लोगोफोर आंनि बिजावजालिया जोमैया दानि लेंग्रि अह आहा आइदै होनना थांनाया मिथिखादों दा मानो लेंग्रि जादों दाखालि सिखाव खावनाया आंनि फिसाजोनि मोननो गोनां सनाखौ खावनानै बुजादों दा हुवाजोंहाय बेनि थाखायनो हनै लाजिनानै हमजालायाखैबो गोनांथि गैया होनलायदों लोगोफोर दाय मावबालाय साजाखौथ' मोनखागोन दाना लाजिबाय आङो मोखाङाबो फुद्रुन आंलाय मा गाज्रि आंनिख्रुइ बांसिन गाज्रि जाबावबाय आंहालाय मोखाङाल'सो गाज्रि ना बेनाथ' आथिं आखाइ बायला बायदि जाजोब्बाय ओइ लोगोफोर मिथिगौना जोमैया बुजासे बुजानानै ओंखामबो जायाखै साननैसो जाबाय ओंखाम जायैया ओमफ्राय गावनि फिसायखौबो माथो होआखै आंनि हौवाखौबो माथो होआखै आइ आफा थेथें रावजोंबो माथो होआखै इसोरखौ होआखै आनखि आंनि फिसाजो इसाखौबो नायदेरलायाखै लाजिबाय र' अब्लाबो ना गाज्रि होननानैथ' जोंथ' गारनानै दोननो हाया आं एसे थांनानै बुरखायहैनि र' रायलायहैदेरनि ला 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 ला
फंसे खोथा बुंनांबावनि दे आङो आंनि चेनेलखौ जायफ्रा साबस्क्राइब खालामाखै प्लिज साबस्क्राइब खालामनानै होलांदो दे आयै बेसेरा अन्थाव बाथाव मावरिया बायदि माब्रै जिरायनानै दङ मानसिखौ नायोब्ला अननोबो ओंखारो आखलखौ नायोब्ला रागा जोंनोबो ओंखारो मेंफालायलाङोसो आहासो बेसेरा होननानै आंसो बेखौ सानो नाथाय बेथ' आंखौ माब्लाबाबो सानफेरा आरो साननायबो नङादां बेयो आंनि फारसे जोमै मानो बेबायदि हारसिं अमासि बेबायदि जिराय थागासिनो नोङो हामा नाङोना जोङो जि जाबाय जानांगौआ जानानै थांबाय जोब्बायना बेफोरखौ गोसोआव लाबाय दाथासै जोमै मोजां जादो गोसोखौ फ्रि खालामदो रंजानो मिनिनो सोलोंदो सिखारलाय जोमै सिखार आंनिथिं मोखां जा मानो गाबदों नोङो सोरांस्रि अलंबारा आंखौ एसेबां हामा बुदों ओंखाम जानोबो खुगाखौनो सिनो हाया ओरैबायदि सोबादों आंखौ ओरैबायदि सौदों खुगाफ्रानो सानानै दंजोबो मोजांखौनो जिरायनो हाया थाफ्लिफोराव जोनाया थाबायनोनो हाया मोजां आथिंफोराव जोनाया गासिबो बिसानानै दंजोबो बेथ' बे आरो आंखौ खानायाव हमै बुद्रु लाबोनायफोरा हराव उन्दुनोनो हायाखै आङो खर'खौनो गान्द'आव होनो हायाखै ओरैबायदि बिस साजोबदों माबा मोदोमफोरानो थाल्ला गागोन बायदिसो मोनलायलायदों खानायफोरा सथा बजोबदों आंनि सोरांस्रि बेबायदि बुयो आरो बुबा मानसिखौहाय बेथ' जाखासिगोन दायो नोंबो बुजिनानैबो बुजियै बायदि दाबो गथ' गोरलै बायदि गाज्रि खामानि मावबाय थायोब्ला जायबाबो लाजिनाय मोनोना दाथ' नोंसोरो सेंग्रा सिख्ला नङा सासे हौवा हिन्जाव जाबाय हिन्जावनि गाज्रि आखलफोरखौ बेबायदि गाज्रि खामानिफोरखौ मावनाय नुयोब्ला गासैनि हौवाफ्राबो लाजिखागोन नोंनिल' नङा आं गाज्रिब्ला आंबो बिदि गाज्रि खामानि मावोब्ला आंनि हौवायाबो लाजिगोन नोंखौ मा बुदों आंखौबो बेनिफ्राय बासो बुनो हाबावगौमोन जानांगौ आं बिदि गाज्रि खामानि मावनाय मोनब्ला अब्लाबो सोरांस्रि बांद्राय बियो अलंबारा बांद्राय बेलेग हौवाफ्रा रावबो इसेबां बिदि नङादां रागा दं होननानै गावखौनो इसेबां बिदि दिन्थिबा जायो नामा आरो रागा दं होननानै हायो होननानै इसेबां बिदि बुनांगौ आरो जोमै बे अब्लाबो होननानै मालायफोरनि बाथ्राखौ हानहरदेरनो नाङा नों गावखौनो भाग्य होननानैसो सानना लाबाव आंथ' सानो नों जोबोद लाकि नों जोबोद भाग्यबान माबोरै लाकि जानांगौ आं माबोरै भाग्यबान जानांगौ आं लाकिबालाय मानोथो इसेबां दोखो बुजादों गावनि हौवाजोंनो आनलाकिसो आङो सोरांस्रि बुजादों नोंथ' बुजानानैल' दंबावो बेलेगफोर हौवाफोर बायदिब्ला नोंथ' बुजानानैल' गदों सोरबाथ' बेफोरबायदि गाज्रि दाय मोनबाय थायोब्ला हौवाफ्रा लाजिनानै बुथारस्रानोबो हागौ नङाबा गारनोबो हागौ नोंथ' बुथारबो जायाखै गारजायाखैबो बुजानानैल'सो दोनदों बेबायदिनोथ' संसाराव नुवाखै नोङो हौवाफ्रा गोरोन्थि दाय मावोब्ला हिन्जावफ्रा लाजिनाय मोनो हिन्जावफ्रा गोरोन्थि दाय मावोब्ला हौवाफ्रा लाजिनाय मोनो मानोथो हौवा हिन्जाव फाथैलाय बिसिलायनाय जादों गारलायनाय जादों गथ' दाबसे हौवा दाबसे हिन्जाव दाबसे मानोथो जादों बेफोरबायदि गाज्रि हुदाफोरखौ मुगैलायनानैनो सैलायैयावनो लाजिनानैनो बेफोरनो जायो दा गथ' गथाय गारनानै सोरबा हिन्जाव बेलेग लाना खारदों सोरबा हौवा बेलेग लानानै खारदों हौवा हिन्जावनि गेजेराव मिलायलायनाय गैया गोजोनलायनाय गैयै बिदियानोथ' जादों दा नोंखौथ' गाराखैबो बेसेबां लाकि नोंखौ बुनानैल'सो दोनदों भाग्य साननानै ला नोङो खोथायाथ' नङा नंगौबो बेलेग बायदियाथ' गारजामारदोंबो ना आंखौथ' बुनानैल'सो दोनमारदों दालाय मानोथो नोंनो बुजिखायो माथो बेफोर फिसा फिला बाथ्राफोरखौ मानोथो हौवा हिन्जाव नांलायखुबाय थानाय जायो गालायखुबाय थानो गोनां जायो बेफोरनो आरो बेनिखायनो जोंफोर हिन्जावफ्रानो एसे साबधान जानांगौहाय जोमै हौवाफ्राथ' आरो बाहेरनि मानसि बाहेराव थानानै गोबां मोजां गाज्रि लोगो मोनो गाज्रिबो थायो सोरबा मोजांबो थायो बेनिखायनो जोंफोर हिन्जाव मानसिफ्रानो थिग थानांगौ न'खरखौ दैदेननायाव हिन्जाव मानसियानो गोग्गोम जाग्रोनांगौ सोरांस्रि एफा मोदोमफोरा साजोबदों आंनि साखासिगोन साननैसोआलाय धैर्यजों थादो आरो ओमफ्राय नै जोमै आं फंसे बाथ्रा बुंनो सानबावदों नोंखौ गाज्रि मोनाब्ला नोंसोर हौवा हिन्जावनि गेजेरावसो नांलायनाय बुलायनाया जादों दा बिदि होननानै आइ आफाजोंलाय मानोथो माथो होआलासिनो थानांगौ आइ आफाखौ माथो हो हामा जि जाबाय आरो नोंखौथ' निमाहा होजोब्बायना न'खरनि मानसिफोरजों मोजाङैनो गोरोबना थाफिनदो देलाय नायनि हायो ना हाया गोरोबनो
मा नायनि बाव नायनो होननाय सोदोबखौनो दाबुं हामा फैदो थांनोसै न'आव हाबाब दिनैलाय मासे नाङा गोदै उन्दुना थाखो बेलाय ओइ अलंबार मा सिन्था गोनां बायदि उन्दुना थाबाय थाखो आथिं हेबलायनाय खर'आव आखाइ होलायनाय माखौथो सानहाबखो अ सिन्ताखौलाय मा होननो सिन्ता थानायखायनोथ' बिदि थादों सासेखौ बुनानै एसे हामाबो नांदों बेसेबां बुजाबाबो माथो सोलायनोनो रोङा बुनायजोंल' जाया खुगाजों बानजायनोबो नांगोन ओमफ्राय नै अलंबार खोनासंलाय बुं सनाखौथ' बियो लाजिनायजों लाबोफिननानै होफिननाय नंखाया बेनिखायनो नों बुङोब्ला आङो आनै आमाइजों रायलायनानै मोजां नंगौखौनो नंगौ खोन्थानानै आं सनाखौ बिहरफिननोसै नामाथाय थाखा फैसा सना रुफा गोमानायनिफ्रायनो आइ आरो आफानि मोखांखौ एसेबो गोजोन नुवाखै आं अलंबार नों मा बुङो आंबो बेखौनो सानदों दे नों रायलायहरदोलाय जुदि बिसोरो लाबोफिनना बुङोबालाय जों थांनानै लाना फैनोसै र' आं फन बुनि दे आमाइनियाव हेलौ आमाइ औ आंनि सोरांस्रि बुं मा खबर माबासो आमाइ माब्रै बुंगोनबो जालायलांदों आङो मा खबर आंनिसो न'खराव गासिबो थिगैनो दङ ना आबि फिसायासो माबाफोर जादों रावबो जेबो जायाखै आमाइ आं जि बाथ्राखौ बुंनो सानदों बुंबाबा मोजां जागोन ना गाज्रि जागोन आरो नोंसोरबा फोथायगोन ना फोथाया आनै मा खोथा थारला थुरला बुङा माने आमाइ आनैनियाव सना दङना बे सनाया जोमैयासो न'निफ्राय खावनानै लांनायमोन दा बेखौनो जोङो लायफिननो होननानै सानदों जरि हरफिनोब्ला आनै मा बुंदों बुजिनो हायाखै मोजां थारला बुंलाय माने आमाइ बेग मोनसेयावहाय आइ आरो आफाया फैसा ओमफ्राय ने सना रुफा एसे दाहोनानै दोनदोंमोन बेखौहाय जोमैया खावनानै न'आव दोनहैदों रावबो मिथिजासे दा सना गैयैनिफ्रायनो आइ आरो आफाया माने एसेबो खुसि गैयै दरसि जागासिनो दायो हमजाबाय जिहेतु मिथिजोबखाबाय जिहेतु बेनिखायनो जों सानदों सनाखौ लायफिननानै आइ आफामोन होफैफिननो होननानैहाय आयौ मा खोनांगौ बेखौ आदै बिखासो साबाय आंनि बेफोरबायदि बाथ्राखौ खोनानानै आदै मा जाखो मा खोनाखो आंनि फिसाजोआ सना खावदों आदै बिखा साजोब्बाय आदै आमाइ मा जाखो आदै साजोब्बाय आंनि गोरबो बिखा साजोब्बाय आदै बिमा फिसा बिदि लोगो नांनानै आदै एसेबां मुगैजाथाव खामानि मावदों बिसोरो आदै हेलौ आमाइ हेलौ आमाइ मा जाखो हेलौ मा जाखो मा बुंखो अलंबार मिथिया बाथ्राखौ मिथिनानै आमाइनि आरो बेमारा जाखांफिनाखैथ' आइदै होनि फनखौ दानलांबाय अलंबार दायो मा खालामबावनांगौ जाखो बेमार मा बेमार दङ आमाइनि बेमार दङ जेब्ला आंनि आइ आफाया एक्सिडेन्ट जादोंमोन बै समनिफ्रायनो आमाइया हार्ट एटेक बेमार जानानै थालांबाय आदै बिमा जोमै बिफा मा जाखो आदै बिमा आंखौ लांना थौदो गोख्रै थौदो बेमारा जाखांबाय बायदि मोनदों आं आदै बिफा मा जाब्रबलायखो दसेनो दहायसो मोजांथारमोन माथो मा जादों मा खोथा खोनालायखो नोंलाय बिदि मा जागोन नोंजों हौवाजों मोनसे खोथा अकस्मात खोथा खोनाबानो बिदि बेमार जाखाङो नोंहा बिफा मा जादों एसे थरफै